नांथ'ला जोंनि बाहाय बेबायदिबो हायार सेकेन्डारि गैसोआ जोङो मथा-मथि मेट्रिकनि रिजाल्ट होननानै बुङोबा जोंनि सोलोंथाइनि जि आबहावा बे आबहावाखौ जों मोनदाङो सालाकाथि आनसलिकआव बेसेबां पास जाखो साबसेखौ बरायनाय जाखो बेखौ मेट्रिक रिजाल्ट ओंखारनायनि उन जोंनि आनसलिकफ्रा जोंनि डिस्ट्रिक्टफ्रा बरायोखाय जों बयबो मिथिलायो जे बेसेबां मानसिफ्रा बर' मिडियामजों इंलिसाव गुबुन मिडियामाव फरायनानै मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 25टा सेन्टाराव मेट्रिक आनजाद लिरनाय जायो बर' मिडियामजों देग्लाय माने थांनाय बाराव माने एबारनाथ' फैगौ थांनाय बाराव बर' मिडियामजों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 3400 जन बर' मिडियामजों मेट्रिक परीक्षा होदोंमोन क'क्राझाराव दै बिनिनो फार्स्ट डिभिजनाव 406 जना फार्स्ट डिभिजन मोनदों क'क्राझार UN एकाडेमि उमुक तुमुक गासै सानजोबनानै 406 मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनदों क'क्राझाराव सेकेन्डआव मोनदों 1011 जना सेकेन्ड डिभिजन मोनदों थार्ड डिभिजनाव मोनदों 584 होमबा पास जानाया 2001 पास जादों फेल जादों 1399 सा 1399 जना फेल जादों 3400 क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बर' मिडियामजों मेट्रिक लिरदोंमोन बिनिनो मात्र 406 साया फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजनाव 1011 सा थार्ड डिभिजनाव 584 सा टोटेल पास 2001 फेल जादों माने 1399 सा दानालाय असमियाखौबो जों नाहरनि ना मालायनिखौ एसे स्टाडि खालामनांगोन नालाय नङा होमबा बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव असमिया मिडियामाव बेसेबां परीक्षा होदोंमोन मानसिफ्रा जायफ्रा फरायो जोंना बारा फरायला बर'फ्राना माबा थानो हागौ आरो बे जातीय बिद्यालयफ्राव एसे फरायलाबायनाय नुयो जों आंबो जोंनि थिनालियावबो एखमबा सासे सानै गार्जेनफोर नेनाय बायदि नुयो आरो हयथ' बिदि साफा सानै क'क्राझार बै हाथिमाथायाव दं बाहायबो नुयो दख'ना गानलायनानै दोनलांनाय बिदि थायोबा माने 10-20 माने सारा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिदि थानो हागौ दा असमिया मिडियामाव होदोंमोन 2400 जना मेट्रिक परीक्षा लिरदोंमोन असमिया मिडियामजों क'क्राझाराव फार्स्ट डिभिजना 121 जना फार्स्ट डिभिजन सेकेन्डआव 385 थार्डआव 408 408 जन टोटेल पास 911 जन बिसिना बांसिन फेल जादों टोटेल फेल 1486 बर' आरो असमियाजों मिलायबा जोंना एसे साबसिनलाय आरो ना मा दाना इंराजियावलाय रिजायनानै नायबावनि जों नङा होमबा इंलिश मिडियामाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै परीक्षा होदोंमोन 557 इंलिश मिडियामजों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव परीक्षा होदोंमोन बिनिनो फार्स्ट डिभिजना 244 240 साया फर्स्ट डिविजन सेकेंडआव 189 थर्डआव 35 टोटल पास 486 फेल जादों 89 दा बेखौ रिजायनानै जों खामानि मावनो गोनां जायो 557 बाव इंलिश मिडियाम बर' हारसा बांगाल उमुक तुमुक होमबा बारा गैया नङा होमबा बांसिन गथ'फ्रा मा फरायगासिनो दङ बर' मिडियाम नङा होमबा जों सोरखौ बांसिन जोथोन लानांगौ जोंहा बर' मिडियाम गथ'फोरखौ जोथोन लानांगौ ओरैनोबाबो जायफ्रा इंराजि मिडियामाव फरायो नवोदयाव फरायो सेन्ट्रेल स्कुलाव फरायो गुबुन स्कुलफ्राव जायफ्रा फरायो तुलनामूलक भावे रिजायनानै नायोब्ला जोंनि गामियाव थानाय एलपि स्कुल सरकारि स्कुलफ्राव फरायनायनि आर्थिक अबस्था रांखान्थियारि अबस्थानिख्रुइ जायफ्रा इंलिश मिडियामाव फरायनो लाङो जायफ्रा गुबुन प्राइभेट स्कुलफ्राव फरायनो लाङो बिसोरो रांखान्थि बिथिङावब्लाबो गुबुननिख्रुइ बिसोरो एसे साबसिन कनसियास बिसोरो थांथारो दोनलाङो अबासो लाबोयो नङा होमबा बिमा बिफाया खामानि बारा थाया एकदमबारे दोनलांगोन नेगोन लाबोगोन
नांगौबा हजों लुडु गेलेगोन नांगौबा हजों टास गेलेगोन नांगौबा वेटिं सेटआव ओरैनो जिरायनानै थागोन खिन्थु नेगोन आरो नङा होमबा कनसियास दा होमब्ला जोंना कनसियास नङा नालाय गामियाव फरायग्राफ्रा एलपि स्कुलाव खाथिनि एमइ स्कुलाव सरकारि हाई स्कुलाव होमबा जोथोन लानांगौआबो जोंहा नैबे फरायसाफोरखौनो लासिननांगौ जायो आरो नाम्बारनि बिथिंनिफ्राय आं नोंथांमोननो खिन्थाबाय इंलिश मिडियाम असमिया मिडियामनिख्रुइ जोंनि बर' मिडियामाव फरायनायनि अनजिमाया बांसिनखाय दिनै जोङो जोंनि थांखि बायदियै बर' बिमानि रावजों सोलोंथाइ लानायखौसो थुलुंगाखांहोनो होननाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जर होनानै जों खामानिखौ मावबाय थादों दा मानगोनां रायजोफोर सोलोंथायाव ओरैनो मोजां जानाय नङा होनदों एबसुआ होनाखै एजुकेशनिस्टफ्रा होनदों सोलोंथाइबिदफ्रा होनदों सोलोंथाइगिरिफ्रा होनदों जायफ्रा एजुकेशनिस्ट स्कलारफोर बिसोरो बुंनाय बाथ्रासो जे सोलोंथाया जुदि मोजां आबहावा जानांगौब्ला फरायसाफ्रा थिग जानांगोन होनदों जाखानांगोन फरायसायाथ' गाव फरायाबा मा जानो जाथारनांगोन नङा होमबा हाजारखि दौ नोङो मन'ग्राया जुदि मन'आबा मन'नाय खामानिया सोरनि नों दौबाय गथ'नो बे मन'आबा बेथ' गारफिनगोनसो ना सावलायनानै गारफिनगोन बियो मन'नाय खामानिसिम जाया बे दौनो हागौ खिन्थु मन'नाय खामानिया बै गथ'नि थिग बेबायदिनो नों फोरोंनो हागौ खिन्थु फरायसाया फरायाबा बे मालाब जानाय नङा ओंखायनो बुंदों एक नाम्बाराव फरायसाया थिग जागोन नैथियाव होनदों फोरोंगिरिया थिग जानांगोन जों खावलायबोबाय थादों जोंनि मेल मिटिंनि गेजेरजों सार आरो मेडाम मोनखौ मानसि दाग्रा फसंथान जाबाय मानसि दाग्रा इनस्टिटिउसनफोर जाबाय मोनसे दायित्व दङ जोंहा जों गोबां बेबायदि बेरायो गोबां जायगायावनो जों जेला बोसोरनै